गुवाहाटी बेरायनो फैलायबाय गासिबो नै गुवाहाटी कामाख्या रेलवे स्टेशनाव दं। जेबो गैयालै गाइस ओरैनोसो बेरायला फैदों। जेबो गैया ओरैनोसो फैलाबायदों। नायलाबायनोसै दसे बेरायलानानै थांसै। जेबो गैया नै जेबो गैया गाइसमोन दसे बेरायनोसै थांसै ओंखामबो उखैबाय ओंखामबो जायाखै जानानै थांसै। हारसिंसो गाइसमोन रावबो गैया रावबो फैयाखै हारसिंसो बेरायला फैदां। ट्रेनाबो दा फैया थांसै ट्रेनजोंसो थांसैलै।